साला सुवाद कस्टिउम चेन्ज मा जादुआ जाफ्लाना फैदों नोंलाय ड्रेस सोलायनानै रोदा गैया बिजौ गैया मा बुंलाबाय थाखोब्रा सार आं माथो जेबोखौनो बुजि मोनासै साला दसे सिगाङावसो सासे मानसिनि नङा सार नोंथांनिनो थिरिथा मोनथिगौ दसे सिगाङाव सार बे दसेखौ दहायबो बुंखांबाय बै उननि ससेखौ बुंदोब्रा आच्छा आंनि पर्सखौ खावना लाबोनानै एसेबां नादान जाफादों नोङो सालायबायसै माने सार सिखावा पुलिसखौ पकेट मारि दोनबाथाय एसे आलादा खोनायो नालाय खुगाया बन्द' खालाम आंनि पर्सखौ बहा दोनखोमाखो खुगाजों बुंनो हाया नामा नोङो सारनावबो माथो गन्डगल दंलै दसेबा खुगा मुथुनो होयो दसेबा बुंनो होयो बिमाखौ मोनथारलै सार आं नोंनि जेबो बेसाद खावाखै खावाखै नै बे सुन्दरिखौ आं हाबा खालामनो मोनथो खावमाराखै ना दे थांदो दे ओइ गोरान खावाखैनो थुदो सार